खोनाबायना लोगो नोंथां बे साला उखुन्दै देवानिया हिनजाव नागिरखांनानै बेजोंनो फैबाय थायोना बेखौ होथारनांगौ दिनै हले गारनायाव गैयालै बे जों साला सिख्लाफोर नायनो थांनायाव बिराद जोंखौ माबा माबि खालामनानै मटरजों होखारहरनो नागिरदोंमोन ना बियो साला सैमानि फिसाखौ एखेबारे ओरैबायदि होनानै दोननांगौ बिगुरफोरनो बेरलाब होजोबनानै दोननांगौ बेखौ खोनाबायना सुखेनै सेथानखौ रायलायनाय लोगो सेथाना हाजिरखा माथो दिनैबा हले बेखौ गारनायाव गैला एकदम हमनानै गोदाहो मसाथारन आयै मासे गाज्रिलै बियो एफा मोजां सिख्लाफोर नायनो थांदोंमोन जोङो आयै बेयावबो बेफोरबायदि दिगदार खालामबायोना हा आयौ थैनायनि सिगां हाबाखौथ' जानो मोनासै खमसे खम थैखांनायनि उनावबोथ' बेफोरबायदि आरामै सिख्लाफोर नायै एसे गोसोखौ सुग्लाय होनो मोनो नामा बे जोंब्लावनाय अरखौ एसे सान्ति खालामनो हायो नामा बेफोरखौथ' साननायाव गैयालै फाग्लाया हिनजाव देवानि जालायलायनानै सासे सेंग्रायै थैनाय थालिर गायजेननाय सेंग्राफोरखौ बुजिया बिसोरो उखुन्दै देवानि मोनबाय दा आंनि लामाखौ बेंथेनानै लाग्राया हा मोनबाय दा आरो दाथ' नोंखौ बुनानैसो खर'आवसो बुनानैल' दोनबावदों आङो मोनथिबाय आंनि लावथिजों बुजानाय माने मोनथिखागौ दा नोंनियाव नांखानानैबाबो साखागोन मानो होनोब्ला आं लावथिनि गाहायनि गुदियाव थाबिस सोनानै दोनखायो आरो लावथिनि गेजेरावबो थाबिस दङ आरो लावथिनि आं हमग्राथिंबो थाबिस दंबाथारो ओंखायनो नोङो माबा मोनसे बेफोरबायदि जागोन सानदों नामा हो बेफोरबायदि जागोन सानदों नामा बेफोरबायदि आङो जेबो जानो होआ मोनथिबायना साला थालिर गायजानायखायनो बेफोरबायदि थान्ना नोङो हो थालिर गायजानायखायनो बेफोरबायदि साला थालिर गायजानानै होनानै होफैयाखैना नोङो बिनि बान्थाखौबो खिथारखौबो आं दिनै सुदै मुलि होखारजोबखागोन नोंनाव दासो नोङो थाबिसजों नांनाय लावथिजों बुजानानै दासो गोसोआव फैदों आं सिगां उखुन्दै देवानिया जोंखौ बेफोरबायदि खालामदों होननानै खोन्थानायाव नोङो फोथायलायामोन ना दाना खर'आव बुजानानै गासिबो गोसोखांथिया गोसोआव फैजोबबाय हो आइदै मा फाव जागोनलै बियो आइदै नोंखौ साला गारनायाव गैयालै नोंखौ साला गारनायाव गैया नोंनि थाखायनो बेफोरबायदि जाजोबथारदोंना नोंखौ गारनायाव गैया सैमानि फिसा बिगुर साला आंनो हिनजाव होगोन होनानै आंनिफ्राय 10,000 थाखा जाहैसो जानानै ओमफ्राय आंखौ थैनायनि उनाव बा नोंनो माथो थालिर गायबावदोंलै आं दासो गोसोआव फैजोबबाय गासिबो नों आंखौ खर'आव बुनाय लोगो गोसोआव फैजोबबाय नोंखौ गारनायाव गैया आङो मिथिबायना एबार गामिनिफ्राय आंनो सासे सिख्ला नांथारगौ मा फाग्ला होननाय जाखोब्रा नोंनालाय खर'आ थिग गैगोना गैला जाखो सासे बुहुद जालायलायनानै नोङो सासे मोदाय जालायलायनानै बेफोरबायदि खामानि मावनो नागिरनाया नोंना गोरोन्थि जादों नोंखौ आफा आनान गसाया माब्लाबाबो निमाहा होनाय नङा मोनथिबायना दाथ' साला बुरिखौ बुथारनायनि दायाव नोंसोर नोरकपुरियावसो दंहैखायो साननैसोनि उनाव सोरगोफुरियाव थांनो मोनगौमोन बेफोरबायदि मावबाय थायोब्ला सोरगोफुरियाव थांनो मोनगोन नोंसोरो हा सैमानि फिसाफोर आइदैलाय फाग्ला मानो बेफोरबायदि खालामबाय थादों आंखौ आं रायजोफोरनि थाखाय बेसेबां मोजां खामानि मावो आरो बेवहाय नोङो बेफोरबायदिसो खालामबावदों साला सैमानि फिसा आयै हखादानो होदोलाय आयै रायजोफोर सोरबा बासायफैदो आंखौ रायजोफोर सोरबा बासायफैदो एसे होबावनोसै नामाथाय बेथ' उखुन्दै देवानिसो नङा होनलाय आया बेखौलाय मा खालामनाय जाखोब्रा बे बुदुफ्रालाय आइदैलाय आंथ' गिबायसोलै आयै माथो उखुन्दै देवानिखौ बुखोसोना माखोसोलै बे बुदफ्रालाय दानो थांनानै बुद हासुद्लाहैजोबगोनलै आङो माराखौबाथाय हनै माथो खावसे मानसिफोरसो फैबावबायलै हो बिसोरखौ गिनामा जायाफ्रामा गावसोरबो लोंनानै हनै थाबायनोनो हालायलायै बामलायलायनासो लानानै फैखादों दहाय लोंसो जासो नुदोंमोन आं बिसोरखौ बिसोरखौनो गिबाय लोंनाय मानसिफोरलै बांद्राय जेबो गैया थांमारनांसिगोन खोमालै बेनिफ्राय मिथिबायना नङाबा दा हासुदलाबायनानै होबा बिसोरो जानाय नङा सुवा सुथि जाजोबगोन जोंहा नङाथाय माथो मानसिफ्राबो मेन्दा मोनामथारदों बोरमा मेन्दा आयै गेसाबो दासो जोबनानै होनांगौ जाहैबाय मा खालामबावनांगौ जाखो दे आयै एफा बुरजा आलासि दङ माला संखाखो बे अरदाब गंसेयाव आङो थैखाबायहाय दिनैबा ओंखाम मोनजागोन आं हले माला मोनजाबावगोनहाय उन्दुनो ओंखारनो हाला ओरैनोबा हाब्रुआव माइ गायनानै फैनानै आरो बेफोरावबो गेसाबो बेफोरबायदि जोबनानै होनांगौ जाहैबाय अरदाबाबो
आङो ओंखामसो संनो ना ओंख्रिसो संनो ना दैसो फुदुंनो जालायलांबायहाय आङो हांसो जोंनो खर'आनो खामानिखौनो होलायलांला माथो आयै बनाबो एसेल'थार ओंखामानो मोनगोन ना मोनासैहाय जारलासो मोनबायहाय आङो है मोनबा मोनाबा था गोथां गोब्राम जाहोजोबगोनहाय आं आबैलै हा माथो जानायखो खाथियावनो जिरायनानै दङ आङो ना थाम्फैफोरसो अरबाय नै जिस्रिफोरबो लाबोयाखैहाय आङो बुज्रावला हरनो अलै आबै मिथिबायना बिराद ओंखाम उखैबायमोन मिथिबाय ओमफ्राय सल'बाथा खिन्थादोब्रा ओंखामानो दाबो मोनाखै जोंना आयै नोंमानाव सोंहरबानो जाबायना मोनगोन ना मोनाखै बिमा हनै ओंखामालाय मोनगोन ना मोनाखैनो मा ओंखाम जानो ख्लां ख्लां जागासिनोहाय गेस जोबनानै होनानै माबा माबि जालांजोबनानै दङ आंहा आरो बेयाव खर' जाहोगासिनो नोंसोरो जाव आबौ दानाबा नै गेसानो जोबबावबायसो नै हा नोंस्रालाय हजों बेरायहैनायालाय टाउनाव थांनायालाय मा नुबोखोहाय गान्द'ला माबा आबै बिराद गिदिर गिदिर गारि नुदों जोङो ओमफ्राय बिराद मानसि नुदों जोङो ओमफ्राय माबा माबि नुदों ओमफ्राय बिराद मेथाइ जादों जों आबै हाबाब मोजांथारहाय नोंस्रासो गैया जोंहाथ' गैया नै माइ लामनायाव दाउ होबाय बायनानै माबा हनै न' नेबाय बायनानैनो गैला जेरावबो थांनो मोनासैहाय मा जोंहा बा आबैमोन थगायलायदों आरो साला दाखालि गगायाव बेरायहैनानै नोंसोरो जोंखौसो लांफायाखैरा नङालाय गान्द'ला बिसोर जोंखौसो लांफायाखैना बिराद सयथानथारलै आबैमोन आयै मासे सयथान जेरावबो थांनो मोनाखै जालायलायबावो ओमफ्राय आबै जोंनो सल'बाथा खिन्थादोब्रा आबौ गान्द'ला ओमफ्राय नोमायालाय हजों मारै दङनो आइया मोजाङैनो दङलै आबै आबै जोंखौ आबौआ मोनसे माबायाव न'आव लांदोंमोन आरोना ओमफ्राय जोंखौ बाहेरायावसो गसंहोदों ओमफ्राय सानसेखालिथ' जोंखौ हाबनोनो होआखै मिथिबायना ओमफ्राय आयै मिथिबाय ओरैबायदि गोबाव नेदोंना जोङो मिथिबायना लामायावनो ओमफ्राय गसंबाय थादों होमबाबो हाबनो होआब्रा मासे गाज्रि मानसिमोनलाय आबौ बिदि जाथारदों आंनि लखि सनाफोरखौ मानो बेफोरबायदि खालामनांगौ जाखो सोर मानसि गाज्रिमोनहाय आयै लोगो खोनाबायना फुजारि बै माबासो नङाथ' बिस्रासो बिराद खाथारहाय बिबैमोनासो नङाथ' गान्द'ला मोनानिया बिसोरनासो बिराद खाथ्राखा है नंनायालाय नंगौ बिसोरनो जाखागोन बे नङाबालाय सोहोरावलाय हले जोंनाथ' बिबनाङाथ' बेफोरबायदि नंखायाना आरो जोंनि बिबनाङावसो थाहैखादों होनदों बिसोरनावनो जाखागोन बियो नङाबालाय गुबुन मानसिफोरनावलाय सिनाया मदरालाय सोरनाव थांनांगौ जाखो हा बिस्रालाय मारैथो जाहांथारखोहाय माबा एफा बेफोरबायदिजों बोरै जानांगौ जाखो दे बिहामजोखौ लांफैफिननो गोसोखौनो गैला नामाथाय बे बुरिया आसरितसो मोनबाय आङो आयै गथ'फोरनि सिगाङाव मानो बेफोरबायदि बेबहार देखायनांगौ जाखो थायोहाय लोगो खावसेया बेफोरबायदिनो थायो होननानै मिथिखाया जाहैबाय नोंहा बे आयं दैस्लुङा बेफोरबायदिसो खालामनानै हरदों आरो बिराद गाज्रि जाखाबायना र' आइनो खोन्थाहरजोबगोन आङो नैबे बानास्रिखौ सिनायथाराखैना बियो हाय गान्द'ला बानास्रि नै जिरायफै एसे दावलांलाय गान्द'ला आंबो जिरायनो सल'बाथा खोनासंनो आंहाबो नोंसोरजों आं खोनासंलै एनाखन्दानि सल'खौ खोन्थादोलै आबै नोंसोर आबै सानैया ना मारै माबानानै एनाखन्दाखौ माबादों बुथारदोंमोनलाय नोंसोरो बेखौ खोन्थादोब्रा आबै मा एनाखन्दाखौनो बुथारदों आयौ खाथाराखा माथोमोनलाय माबा गोदो जोङो उन्दैयाव खासि लानानै जोङो दिंखिया खानो थांदोंमोन नालाय आयौ एनाखन्दायानो बेसेबा गिदिरखा मिथिबायना जोङो माबा हा गोजौआव जोङो मैगं खानो नागिरदोंमोन खाफुबाय थानायावनो हायानो जि लोहो मावबायहाय आयौ बुंनोनो नांला ओमफ्राय गिनानैनो जोङो बोरैबा मोनजोबथारबायमोन आरो ओमफ्राय गाहायथिं नाहरबाय जोङो गाहायथिं नाहरदोंमोनहाय ओमफ्राय मा जादों मिथिबायना आयौ जिबौनि खर'आसो बेसेबा गिदिरमोन ओमफ्राय जों खारस्लाबनोनो हायासै बाल जोंखौ ग्लब मन'बाय ओमफ्रायो जोंना सानैबो खासि लाखादों नालाय मन'नाय टाइमाव मारैबा जोङो एखेबारे खुगा हायथादों खासिया हाथाय खाथियाव सानैबो जि बोलो होबाय जोंखौबो जेसेनो बोलो होयो एसेनो एनाखन्दायाबो जोंखौ मन'बाय ओमफ्राय जोंबो जेसेनो खासिखौ ओरै बोनानै होयो बिदिनो हाखावै जिबौआबो थैया ओमफ्राय जोंखौबो मन'गासिनो ओमफ्राय थाङै एखे एनाखन्दाखौ जोङो उथुमायसिम थुब्ला हाखावहैदों मिथिबायना ओमफ्रायसो उनावसो गैला थैबाय एनाखन्दाया ओमफ्राय मा बेफोरबायदि जाथारदों आनै आयै जिबौजों मन' खोन्थाजानायसो माथो मालाय
सेंग्रा सिख्लाफोर ओंखाम मोनजायाखै नामा दासिमबो माथो सल'बाथासो खोनासंगासिनो मोनथ'वाखैलै आदा मिथिबायना बाजैया संगासिनोसो नों थांनानै हेफाजाब हैदोब्रा बाजै हारसिंसो संगासिनो मिथिबायना माबा मोनाबो फुजा बाजै मोनाबो गैयाब्रा माबायावसो टाउनाव थांफिनना बिसोरो ए होमबालाय थांनानै हेफाजाब हैनांगौ मोजाङै थांगोन आं मिथिबायना बाजै बिराद रागा जोंनानै दङ ओइ फाग्ला देवानि माहाय बेरायहैदोंमोन माबा आरो गोख्रै फै ओंखाम संनांगौ फुजारि नोंनि दख'ना गाननानैसो नोंखामजो नोंनि बुहुदा जाबखोना माखाय माथो नों बायदिसो खोनासाबाय आं रायलायनायफोरखौबो आयु जाम्बि जाम्बि होनदों आंनि बिहामजोआलाय आंनि दख'नाखौ गानहोखागोन ना अखा हाबाय सुनानै रानाखैनो दख'नाफ्रा ओंखायनो बिहैबाय नालाय बेखौनो हरबाय जोंहाबो एखेबारे 15 खानसो दादोंमोन ना जोङो हनै ओंखायनो बिनिखौनो गाननायानो जाया नालाय गांसे दिहुननानै होदां दिनै टाइम मोनबा थांगोन मा लोगो हा मारैथो थांलाबायनो हानांगौ जाखो आयु बिदि नङाहाय मा औ सानाय सुनायालाय बिदिनो खासै आंहाबो नुबाय माबा सिनस्रि सानाय आथिं सानाय माबा माबिसो जाबाय थायोहाय जारलाखौनो मोनबाय औहाय बेखौ जाबाबो सायो बेखौ जाबाबो सायो मोदोम सानायफ्रानो खारनो रोंलाहाय मा आयै जायाखै नामा ओमफ्राय बेफोरबायदि आथिं सानायखौ मारै नाबाय थानो हानो दे आंहाबो गुबुनफोर खामानि दंना ओमफ्राय डक्टरनाव थांनानै नायजाहैया मानो एसे माबानानै थेरापिफोर लायोब्ला मोजां जागोन नामाथाय आयै नाङाहाय मा थेरापि लालाबायनांगौ जाखो जाम्बा जाम्बानि नाङा नोंनो दंखायो आरो हनै मैदेरमोनबो फैबावबायसो बिसोरखौलाय ओरैनो दोनबाय थागोन आंहा बिसोरजोंनो नाजागोन आंहा दासिमबो नोङो ओंखाराखै आरो गारि दिहुनहैनो होननाया दहायनिफ्रायनो ओमफ्राय माब्ला मोनहैनांगौ दे जोंहा लोगो दोनथ'लायो दसे थाना हरफिनगोन आङो नों गारि लानानै थांग्रोदो नामा बिहामजो मेगनानो मारै इसिबां गोसा जाखोबाल हो गाव हारसिं थांनो हाया गारियानो दंखायो गारिखौनो सालायनो रोंखायो ओमफ्राय मानो हारसिं थांनो हाया जाखो दिनैलाय माने आं आथिं नाजानायखायसो बेफोरबायदि खालामदोंना आंनि आथिं नाजानाया बंग जादों होननानै नङा बेफोरबायदि नङा नों सिरि थाथार आं मोनथिजोबखाथारगौ बेफोरबायदिखौ आंखौ आथिं नाजानाय नुनानैसो बेफोरबायदि होनदोंना बियो गुबुनफोर दिनावबा माथो फिसायखौनो नाङामोन माथो गावबागाव हारसिंनो गारि सालायनानै ओंखारलाङोमोन आरो दाथ' मावनो बायो होननानै मिथिखानानै आङो माथो हनै मावग्राबो दोनखाबावबायसो ओमफ्राय बेवहायनो बेफोरबायदि नाटक खालामबाय थायो नोङो मा नाटक खालामलाबायनांगौ जाखो आयै दोन मोनथिजोबखाथारो आङो नङालै आयै बेफोरबायदि नङा दाबो ओंखाराखै नोंसोरो नैहाय नुबायहै माबा नाटकसो सुरु जाहांबाय बे आं बाथारबायहाय बाल एखेबारे थांनानै हनै लाथिख' मोना मालाय नेगासिनो खोमा ओमफ्राय जों नायफायाबा आरो मोनथिखायोदा नोङो लेबारफ्राबो मोजां मावा होननानै ओमफ्राय बिसोर हारसिङालाय बोरै हास्लाबनो दे ओंखायनो जोंबो थांनानै हेफाजाब होनो सानबाय ओमफ्राय नायबाय आङो गारियाबो पामसारबावबाय ओमफ्राय ज' थांनो नागिरबाय हनै बेखौनो दाबो जाया माबारै आयै गारिया पामसार जानानै दंना ओंखायनो ज' थांनो नेगासिनो गारखुमादोंसो खोमा माबा आयं न' सुनायाव बोरैबा हमलुनानै गबोदोंहाय गोजौनिफ्राय खामानिफोरखौनो सोलोंनानै फैखाया रुवाथि थानायाव हायला भायलाब आयु सोर जाखोहाय बेलाय माबा रुवाथि गोदाननो आयु दानि जुगाव रुवाथि मोनदों नोंस्रा आसरितसो मोनबाय आङो जानो आंबो मोनथियाहाय मा आरो बेबो मोनथिबायना दाखावसै सानैबावसो रुवाथियाबो दे नोंसोरबो लेट खालामबाय थानाङा दे थौदो दे थाबनो गोख्रैनो आयु हनै मादैया बुथुमनानै दंगासिनो है बिनि बुथुमनायखौ सानबाय थाबा जानाय नङाहाय थौदोहाय बेहा बिदिनोखा